हाय लोगोफोर आं गासैखौबो नैबे समाव बर'सा देरहासार YouTube चेनेलनि जानानै गासैखौबो आङो बरायबाय। जों दा नै दङ अरुणाचल प्रदेश। बे अरुणाचल प्रदेशनि जे फेमास जायगा बालिमु, बे बालिमु जायगाखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन। बेनिफ्राय मेक्सिमाम 12 किलोमिटार जागोन। आं दा दङ भैरबकुंड जा पिकनिक स्पट। बे पिकनिक स्पटनिफ्राय आङो थांगासिनो। बेवहाय खमसे खम जोंनो 15 बा 20 मिनिटसो नांनो हागौ, मानोना आं बे जायगाथिं गिबि खेबनि थाखाय थांदों। स' नोंथांमोननो आं दिन्थिगोन दिनै बालिमु जे फेमास अरुणाचल प्रदेशनि जायगा। बे जायगायाव एसे एक्साइटेड जादों आङो, जे जायगाखौ एसे गोनो गोथो मोनदों, मानोना बे अरुणाचलसो, बेनिखायनो गुबुन रायजोआव थांनायखाय एसे गोसोखौ एसे डाउन मोनदों, एसे नार्भास जादों। थेवब्लाबो आं नोंथांमोननो नैबे समाव जाखिनि आङो दिन्थिनो नागिरदों जे बालिमु एकदम फेमास जायगा अरुणाचल प्रदेशनि, बै जायगाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दसे समनि उनाव दिन्थिगोन। दा जोङो नैबे समाव आंजों लोगोआव दङ रिंसार बन मोसाहारि। बिथाङा गारि सालायगासिनो। आंनि केमेरानि उनाव नोंथांमोना नुनो मोनदों ओजोंहाय भैरबकुंड उदालगुरि जिल्ला, आरो नैबेथिं नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन भुटान हादर। आरो जोङो दा दावबायगासिनो। जोंजों लोगोसे आरोबाव दंफायो हरेश्वर बर' आरो बुंसार मोसाहारि। बिथांमोनाबो जोंनि उनाव दङ। बिथांमोना जोंजों फैदों, जोंजों लोगोसेनो दंफायो। नोंथांमोननि सिगाङाव बा दसे समनि उनावनो बे फेमास जायगा बालिमु जायगा आं बेखौ दिन्थिनो नाजागोन। जों नैबे समाव अरुणाचल प्रदेशआव एन्ट्रि जाबाय। आंनि केमेरानि उनाव इसिबां समायना जे नुथाय, बे नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिदों। जों दा दङ गुबुन रायजो नैबे अरुणाचल प्रदेश। बे अरुणाचल प्रदेशआव जों दङ। बेवहाय आंनि लोगोफोर बिथांमोना फट' सेसन खालामगासिनो। बेवहाय बिथांमोना गावबा गावनि बे सेल्फि लादों। जोबोद एक्साइटेड जादों, मोजां मोनदों फैनानै। लोगोफोर, जों नैबे समाव अरुणाचल प्रदेशनि नैबे बालिमुनि हेंगिं ब्रिज, बे हेंगिं ब्रिजआव जों दङ। नोंथांमोना नैबे आंनि जे उन बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों, बेवहाय अरुणाचल प्रदेश। बे अरुणाचल प्रदेशनि साहा जायगा। जोबोर गिनाय मोनदों, ब्रिजआ एसे मावदों, थोलौ थोफौ मावदों। आरो नैबेहाय आंनि केमेरानि जे उन, बे केमेरानि उनाव नोंथांमोना नुनो मोनदों ओजोंहाय आसाम उदालगुरि जिल्ला। बेनो नैबे धनस्रि, मुंदांखा दैमा धनस्रि, बेजों गोग्लैहैयो बे दैमाया। नोंथांमोना नैबे समाव आङो केमेरानि सिगाङाव दिन्थिनो सानदों, नैबे दैमायानो जोंनि हायेनाव गोग्लैहैयो, आसामाव। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे ओजोंहाय जुदि थाङोब्ला नैबे भैरबकुंड पिकनिक स्पट, बेखौ जोङो नुनो मोनो। आरो लोगोसेनो नैबेहाय ओजों सिदा जुदि थाङोब्ला बा ओजोंहाय आंनि केमेरानि उनाव नैबे भुटान जे हादर, बे भुटान हादराव दङ। जों दा नैबे फेमास जायगा अरुणाचल प्रदेशनि नैबे हेंगिं ब्रिज, बे हेंगिं ब्रिजआव दङ। आं नोंथांमोननि बे बालिमु जायगाखौ आङो दिन्थिबाय, जे नैबे जायगायावनो बेखिनि जायगाखौनो बालिमु होननानै बुंनाय जायो। आंजों लोगोआव दङ रिंसार बन मोसाहारि। नोंथाङा नैबे जायगा जे एलेखा, बेनि जायगानि सोमोन्दै एसे बुंफोरथि होनो थाखाय खावलायदों। ओजों थाङोब्ला निस्सय अरुणाचल प्रदेश, आरो नैबेथिं नायोब्ला अलरेडि धनस्रि दैमा, बे दैमाजों बे गोग्लैहैयो उदालगुरि जिल्ला। बे उदालगुरि जिल्लायाव जानो हागौ। नोंथाङा नैबे समाव आङो रायजोफोरनि सिगाङाव एसे फोरमायथि होनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय। बे समाव
बे अरुणाचल जायगा बेखौ जों बालिमु होनना बुंनाय जायो दा बे बालिमु जायगायाव जों दङ आरो बेयाव जों फैना गोजोननाय मोनदों ओरै दंस्रि दैमा बे दैमाया जों ब्रह्मपुत्र दैयाव गोलैहैयो आरो बे दैमानि गेजेर गेजेर गोबां मानसिफोरा माने दुगैलाङो बायदि बायदि बहुत खामानि जायो आरो बे दैमायानो मोनसे अरां नेशनेल पार्कआवबो गोलैहैयो आरो लोगोसे बिथिं टाउन थांग्रा लामा बे दैमाया गुबुननिफ्राय फैबाय थायो आरो बे मालाबा सानसे गिदिर दैबाना जायोबा बे दैमायानो मोनसे रायजो राजाफोरखौ खहा खालामो आरो गिख्रंथाव महर लायो आरोना थिगानो दं नोंथाङा जे आंनि बर'सा इउटिउब चेनेलाव दसे सम आंजों बिबुंथि होबाय बेनि थाखाय साबायखर थाबाय ओजों थाङोब्ला नोंथांमोना नैबे टावां बे टावांथिं नोंथांमोना फैयोब्ला थांनो हागोन बालिमु नैबे समाव जोङो बालिमु बे बालिमुखौ बे जायगानिफ्रायनो रोखायै नुनो मोनो गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे बालिमु बे बालिमुनि जायगा ओनसोल नैबे अरुणाचल प्रदेशनि मुंदांखा जायगा आरो बेनिनो साहा जुदि थाङोब्ला दावखोयोब्ला नोंथांमोना नैबे अरुणाचल प्रदेशनि गुबुन मोनसे जायगा टावां बे टावां फेमास जायगा बेखौ मोनगोन नाथाय जोङो ब्लग्स भिडिअसनि गेजेरजों बे दिन्थिनो नाजादोंमोन बे बालिमु जायगा बे जायगाखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिबाय स' जोबोद मोजां जायगा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जे खयला सावथुन बे सावथुनाव नैबे जायगाखौनो लानाय जादों नोंथांमोना फैयोब्ला बे जायगायाव निस्सय इन्जय खालामगोन स' नैबे समाव जोङो भैरबकुन्दनिफ्राय जों दा माजबात बे माजबात जों दावबायदों लोगोफोरखौ दसे सम जोंजों थाफानो थाखाय आरोबाव खावलायबाय जे बोरैहाय जों ओंखारलाङो नैबे अरुणाचल प्रदेशनिफ्राय बेखौ आं दिन्थिगोन जोबोद मोजां जायगा स' एक्साइटेड गारिखौ स्टार्ट खालामाखै ओरैनो खारगासिनो जोंनि बेगाव दङ बिथां हरेश्वर बर' आरो बुंसार मोसाहारि बिथांमोना सेलफि लानायाव मुखुब हाय जोबोद एक्साइटेड जादों बे जायगायाव फैनानै निस्सय नोंथांमोनाबो फैयोब्ला बे जायगायाव जोबोद मोजां मोनगोन जोंनि खाथि रायजो आसामनि खाथि रायजो अरुणाचल प्रदेश आरो नैबे उदालगुरि जिल्लानि खाथिथार नैबे अरुणाचल प्रदेश बर्डार बेवहाय गोबां मोजां जे नुथाय बेखौ नुनो मोनगोन जोङो बुङो मा सिमलाफोराव थांनायनि बाथ्रा बुङो नाथाय जोङो बे सिमलायाव थाङालासिनो नैबे जायगायाव थानानैबाबो जोङो जोंनि मोजां जे नुथायफोरखौ जोङो नुनो मोनो जे आंनि साखाथि जे उननि जायगा आंनि केमेरानि उननि जायगा बेथिं थाङोब्ला बालिमुखौ जों गारबोबाय बे बालिमु आरो टावां बे अरुणाचल प्रदेशनि फेमास जायगा
बेनि उनाव स' लोगोफोर जों दा नैबे अरुणाचल प्रदेश हाबलांग्रा जे गेट बे गेटआव दङ नोंथांमोना आंनि उनाव नुनो मोनदों नैबे जायगानिफ्रायनो जे अरुणाचल प्रदेशनि जे बर्डार बे बर्डार बेजोंनो हाबलांनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय बे जायगानिफ्राय जुदि थाङोब्ला बालिमु बे बालिमुआ 3 किल'मिटार आरो आंख्लें बेयो 44 किल'मिटार आरो नैबे कालाकटां 54 किल'मिटार आरो लोगोसेनो सेरगाव बे सेरगाव 89 किल'मिटार दङ आरो लोगोसेनो जयगाव बे जों 108 किल'मिटार आरो लोगोसेनो रुपा दं बे 112 किल'मिटार आरो लोगोसेनो टेंगा 120 किल'मिटार आरो टावांआ बेनिफ्राय जा फेमास जायगा बे फेमास जायगा टावां बे टावांआ बेनिफ्राय 10 किल'मिटार आरो लोगोसेनो तेजपुर बेनिफ्राय रिटार्न फैफिननाय बे 261 बे 61 किल'मिटार सरासनस्रायै बेवहायनो दे मोनसे हिन्दी सावथुननि जे नैबे फिल्म कोयला बे कोयला फिल्मखौ बेवहाय अरुणाचल प्रदेशआवनो बानायनाय जादोंमोन बेवहाय सरासनस्रायै जों फैयोब्ला जोबोद गोजोननाय मोनो जोंबो फैनानै बेवहाय गोजोननाय मोनदों नोंथांमोननि सिगाङाव इसेगाल आं दिन्थिबाय आं दिन्थिदों नैबे बालिमु बे बालिमु जायगा बेवहाय बेखौ आं दिन्थिबाय नैबे जों नै बालिमु बे बालिमु जायगानिफ्राय जों गिदिंबोफिनबाय जों दा थांगासिनो ओजोंहाय माजबाटआ बेनिफ्राय 33 किल'मिटार जायो